आबाद लन गोसारहोनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बे आबाद लन गोसारहोनाय हाबाफारिखौ सेन्ट्रेल बेंक अफ इन्डियानि आबादारिफोरखौ गोख्रों खालामनाय, गामियारि भारतखौ गोख्रों खालामनाय आरो जौगाफुनाय भारतखौ दानाय थांखिजों मोनसे गोख्रों आबाद आबहावानि थाखाय उदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव जयै जथुमा लानाय जादों। बेयाव इन्स्टेन्ट डिजिटेल लन, रां खाथायनाय दाहारफोर एबा लन SME, आइजो, DIC दाहार होनाय हाबाफारि जेरै आबाद सनानि दाहार, सोमखोर गोहो, जर'खा आबाद राहाफोरनि सुबिदाफोरखौ आइजो गावसुंथा ग्रुपफोरनो दिनै हाबाफारिनि गेजेरजों रांनि चेक राननानै होनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो TCLCCनि चेयारमेन बिक्रम दैमारिया, लोगोसेयैनो बाहागो लायो उदालगुरि जौमा फरायसालिनि गोरायुंआ। दिनैनि बे मोजां मोनसे परिबेस बा समखौ मोननानै आं गोजोननाय मोनदों। जोंनि BTCआव थानाय आइजोफोरखौ मोनसे बिजनेस खालामनानै आवगायलांनो थाखाय मोनसे एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया बिथांमोननि बेंकजों जा लन होनो थाखाय बा दिनै होनाय जाबाय। दा बिखाय आङो बै मोनगिरि जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ बिथांमोनखौ आं दहायबो खावलायदों, नोंथांमोना फैसाखौ गाज्रि बेबहाराव बाहायनाङा, खारन बे लनसो 7 जिथु लनखौ गभमेन्टनो होनांगोन बा बेंकनो होनांगोन, नोंथांमोना खोब सिनसियारै बेखौ बाहायनांगोन आरो प्रफिट खालामनानै नोंथांमोना गावसोरनि मोननांगौ जिथु प्रफिट बेखौ लानांगोन आरो बेंकनो मोननांगौखौ बेंकनो 7% नोंथांमोना होनांगोन होनना बुंदों। किसुमान खोथाखौ आं बेयाव बुंदों जे किसुमान फैसाखौ बहननानै सोरबा कमिटिनि गेजेरावनो लानानै बाहायना दोननाय आरो बबेबा मोनसे मिसइउस जेराव नोङो खुनु गेरान्टि गैयै खामानियाव बाहायनाय, बेफोरबायदियाव दा बाहाय होननानै आङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ एडभाइस होदों। खारन बेखौ महिलाफ्रा BTCनि आइजोफोरा मोजां खामानियाव बाहायनानै गावनि भबिसतनि थाखाय, गथ' गथायनि थाखाय आवगायलांनो हायो। बेखौहाय BTC सरकारा मोनसे अथराइज जि होना होदों, बेखौ मोजां खामानियाव बाहायनो थाखाय आङो खावलायगोन। जेबो गोनो गोथो जानांगौ गैया, खारन बेखौ गभमेन्टआ हेल्प खालामना होदों आरो होनांगौ होनना सेन्ट्रेलनिफ्रायनो जिहेथु जोंहा निर्देश दंखायो। जोंहा आसामावबो बिब्दिनो बाजेट लानाय जादों। दा बेखाय जा मावनांगौआथ' गोबां दङ। दै जा प्रिन्सिपाल सारा बुंलांनाय बायदि मासरुमनि बा ब्रयलार फार्मनि माबा मा होनांगोन मोसौनि बेफार खालामनाय बा गाइखेर खांनानै मोसौ लानानै गाइखेर दिहुननाय, बेफोर मोनसे आइजोफोरनि मावनो हानाय खामानि आरो गोबां दङ। बिदिनो गोबां दं, बेफोरखौ मावनानै जों लाबखौ खालामना लानो हायो, बेखौ जों खावलायगोन। बेखौथ' दा बुंनो हाला, सावरायनाया माबा मोनसे गुरुत्त मोजां डिपार्टमेन्टफोरखौ लानानै सावरायगोन आरो BTCनि मोजांनि थाखायनो सावरायगोन आरो जा खालामगोन हाग्रामा महिला सारनि नाजानायाव मोजांखौनो खालामदों। हाग्रामा महिला सारा BTCखौ लानानै जा खालामदों मोजांखौनो खालामदों आरो जा खालामनो नागिरदों मोजांखौनो खालामनो नागिरदों। बेनिखायनो दिनैनि जिथु आसाम गभमेन्टनि अफिसारफोरजों बा चिफ मिनिस्टारजों रायलायनायनि मोनसे मोजां सुबिदाखौ मोनदों। निस्सय माबा नङा माबा मोनसे मोजां फिथाइखौ मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो।